너무 잘 맞네. 이게 테스티나? 테스티 라이. Yummy. Yummy. 너무 맛있게 드잖아, 마미. 하마마로. 치킨 하니 치킨. Tasty. Tasty, very tasty. मारै दं बयबो मोजाङै दंना लोगोफोर ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर भिडिअबो लाबोदाय जाथाराखैमोन ओमफ्राय दिनैथ' बोसोर गोदान जाबाय नालाय बैसागोनि ओमफ्राय आङो न'आवबो गोखा गोखै जानो नागिरदों नालाय नोंसोरजों एसे शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दा नै गोखा गोखै संनो रेडि खालामजोबनानै लाबाय आरोना बावो ओमफ्राय रेडि खालामजोबनानै लाबाय आरो आंना लोगोफोर दा नै मोनसे सोर नै मा होयोथाय मानसिफोराबोथ' जोंना नै फाथो बेखौथ' बयबो सिनायखायो ओमफ्राय नैयो खिफि बेन्दों ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय बेखौबो आं सिनायला दे लोगोफोर मा बुस्थुथाय ओमफ्राय बेखौ आं सिनायाखै ओमफ्राय नैयो मा होनो खारं खान्दाय बिजौ ओमफ्राय नैथ' गंगार दुन्दिया ओमफ्राय बेथ' थाइजौ गोथां जाहैबाय ओमफ्राय थिथा केरेला ओमफ्राय नैयो लेसेरि ओमफ्राय नैयो मैथा बांगाल ओमफ्राय नैथिं निम बिलाइ दङ ओमफ्राय नैखौ नोरसिं ओमफ्रायो बाथोन जायोहाय बेखौ लोगोफोर मा होनोमोनथाय बेनिखौ मा होनोमोनलाय माइसुन्द्रि ओमफ्राय नैयो मोन गाम्बारि होनो आरोना बिराद मोदोमो लोगोफोर इयो थास' बायदि जायो आरोना बिलाइआ बेथिं मोनसे जाबाय ओमफ्राय नैथिं नैयो सजना ओमफ्राय जोगोनार बिजौनि बिबारबो बारसे दंफायो ओमफ्राय बेथिं खाथ्रि ना मा होनोमोनलाय लोगोफोरनिखौ मा होनोमोन बावथारदों आं खाथ्रि नङा र' ओरैबायदि बावखानां लोगोफोर बेनि नामखौ माने थाराय होनो आरोना लोगोफोर बेखौथ' बयबो मिथिखायो ओमफ्राय अमाजोंबो जायो नैथिं गंगार दुन्दिया ओमफ्राय नैथिं मा होनो दिंखिया ओमफ्राय नै मैथा माबा हाग्रानि मैथा इयोलै मैथा सिख्ला ना मा होनो बेखौ ओमफ्राय नै बुरै थखन ओमफ्राय नैखौथ' मिथिगौ बोरमा दारि ओमफ्राय नैथिं मा होनो लाव बिजौ आरोना लोगोफोर ओमफ्राय मा दंबावोथाय नै सिनायनो हाला आङो ओमफ्राय नैथिं जारिबो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नैखौथ' खोन्थाखाबाय आङो मैथा गोजा मैथा बांगाल माबा मिक्स दं थाइजौ ओमफ्राय नैथिंबो फस्लाया आरो दंबावो आरोना लोगोफोर आं ओमफ्राय नोंसोर खोथेनो होननानै प्लेट फिसायाव लाबाय आरोना लोगोफोर नैबो ओमफ्राय अननानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि सङो आङो जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर नै आं दा संनो लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै सामब्राम बानलु हरबाय थावआव ओमफ्राय एबार आं खान्थालखौ हरगोन आरोना लोगोफोर हरजासिगोनानो दां नै पियासाबो मालाय माबा नै खान्थालखौ होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा खान्थालखौ एसे मोजां एवना लानानै फस्लाखौ होनोसै आरोना लोगोफोर खान्थाला थाब रुइनो नागिरा नालाय ओंखायनो लोगोफोर नायदो खान्थाला जि मोजां मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबार फस्लाखौ हरनोसै आरोना लोगोफोर हालदै संख्रिखौबो हरबायमोन आरो आंना लोगोफोर ओमफ्राय खोन्थानाय जायासैनो एबार फस्लाखौ हरनोसै लोगोफोरनि फस्लायाबो एसे माबाहांबाय आरोना ओमफ्राय एबार नै हरनोसै आरो आं थाराय माबा माबि बुरै थखन ओमफ्राय लेस्रि माबा माबि मिक्स खालामजोबनाय आरोना बेयो नै टमेट' फिसाखौथ' खोथिनो मावदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय बेखौ हरग्रोनोसै ओमफ्य मैगंखौ दा मोनहांबा लास्टाव होगोन आरोना लोगोफोर मैगं जाबखो बेदर होगोन आरोना लोगोफोर माने आइया निरामिस जायो नालाय निरामिसखौ संनानै लाग्रोनो नागिरदो आलदा ओमफ्राय दायो दाउखौ एवनानै होसनगोन आरोना लोगोफोर लोगोफोर जि रेबबाय आरामनो ओमफ्राय एबार जिरा मस्ला देनाय होनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर ओमफ्राय नै जि साइज जाबाय आरोना ओरै बुजोब्बाय ओमफ्राय एबार सामब्राम गुफुर जिरनायखौ होनोसै माबा देनायखौ ओमफ्राय मैगं गोथाङानो
하나는 나와야 같은 거야 나를 내 먼저 한다고 이거 다 이거 치면 어떻게 나와야 되지? 먹으면 돼요. nैथिं दाउ एवबाय दं लोगोफोर दा गोखा गोखैखौ इयाव होसननोसै खावसे ओमफ्राय खावसे निरामिस दाउ लकेलनो हालदै सालदै होथ'वाखै आरो नै लोगोफोर आंना मोनबाय आरोना लोगोफोर जि गोथाव जाखाबाय निरामिसबाबो आरोना मोनबाय लोगोफोरनिथिं बेदरा जि मोजां एवनानै लाखाबाय आरोना जि मोजां फोमोननानै लाखानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय गोखा गोखै निरामिस संनाया इखौनो ओमफ्राय इयाव खावसे हरनोसै आरोना बेदराव लोगोफोर आइया निरामिस जायो नालाय ओंखायनो निरामिस संबा संबाय इयाव दा हरनोसै आरोना लोगोफोर जा गोथाव जाखासिगोन आंनि फानलुखौनो लोगोफोरजों आंना दाउ बेदर संनायाबो मोनबाय आरोना जा गोथाव जाखादों ओमफ्राय दा आङो जानाय नायसिगोन आरोना लोगोफोरनि आं बांद्राय मोजां खिन्थिनो हायासै आरोना लोगोफोर मिथिखाबाय आङो संनो होननानै साइसनि जाबाय गोथावनो बिदैयाबो गोथाव जाबाय मोनबाय लोगोफोरनि लोगोफोरनि आंहा एबार संखांनानै जानाय नायनोसै आरोना माबायदि जादों ओमफ्राय आङो निरामिसखौ लायासै आरोना लोगोफोरनि सासे जि रायलायबाय थाबाय हाय गाइस मम्मी हेपि बैसागो होन हेपि बैसागो हेपि संक्रान्ति होन दिनैथ' संक्रान्ति ना इथिं नाय हाय गाइस लोगो माबोरै दं हिमालयनिया स्कुलाव थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायलाय माबायदि जादों गोखा गोखैयानो जि साइज जाखादों आरोना ओमफ्राय गोथावबो जाबाय ओमफ्राय बिमामोनाबो बिसोरबो जाखांबाय नालाय ओंखाम बिसोरनो जाहोग्रोबाय ओमफ्राय जादों आरोना गथ'फ्राबो माने बांद्राय बुरजा बुरजा होआखैना गोखाफोरखौ माने आं दहाय जिखौ लादोंमोन थोरसियाव लानानै खोथैनाया लोगोफोर बेखिनिखौ होजोब्बाय आरो ओमफ्राय फस्लाजों खान्थालजों बांसिन जाबाय आरो ओमफ्राय गोथाव जाबाय बांद्राय गोदै ओमफ्राय गथ'फ्राबो जादों आरो खुनालाथ' जेबो जाया थेवबाबो जाबावबायसो आरोना गोथाव जादों माबायदि जादों गोथाव जादों लोगोफोर टेस्टि जादोंना अन्नानै जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार एन्ड ओमफ्राय जायफ्रा गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जि गोबाव जाबाय आं भिडिअखौनो लाबोनोनो हाला ओमफ्राय मबाइलाबो गथ'फोरानो जि नायबाय थायो नालाय थोलायलायला मबाइलफोरखौनो गावस्रासो जि नायनो सिखलायनोसै बिदा बिनानाव ओमफ्राय मबाइलाबो फागो फैला आंहा भिडिअ सिडिअ बानायनोनो जाला गथ'नावहासो नोंबो जानो मामिनो टेस्टि ना टेस्टिलाय याम्मी याम्मी नों ओमफ्राय चिकेनखौ जानो मामि आं चिकेन होनो चिकेन टेस्टी होन टेस्टी भेरी टेस्टी फ्रेंड होनलाय भेरी टेस्टी होन गोथावथार याम याम जानांला बानलु आलु बाय
ओंखामजों जाखांखाबाय आरोना लोगोफोर खुनालाबो हाथायाव हाबलायबायनोहाय फिसाजो नालायलायनि बबेयाव हाबा ने चिकेन जाबाथाय हाथायाव हाबो मम्मी लायलाय नायनां गैला दे गैला जाला लोगोफोर ओमफ्राय जि गोथाव जादों आरोना नै नोंसोरबो संनानै जाबानो जाबाय लोगोफोर न'आव बयबो ना मामि फ्रेन्ड्स ओमफ्राय अननानै जोंनि देलाय बयबो साबस्क्राइब खालामनानै ला होनबासो जों मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन होनलायदोंलै मामि साबस्क्राइब खालामोन लाइक and like share and subscribe our channel जों 2K जाबासो सेलिब्रेट खालामगोन ना मामि लोगोफोर आं दा जानोसै आरोना लोगोफोरनि आइया दिनैनो सनिबारमोन नालाय निरामिसना ओमफ्राय निरामिस संदोंना लानानै बेदरखौ मोजां फोमोननानै लानानै माबानानै होबाय आरोना लोगोफोर गोथाव जामारदों गोखैहां माबाहां ना मामि हेपि बैसागो लोगोफोर बयखौबो बैसागो बोथोरनि गोजोन हामलायनाय थाहरबाय आरोना जाहाथे बयनिबो जिउआव बे बैसागो बोथोरा जोंनि गोदान बोसोरा बयनिबो जिउआव मोजां खौरां लानानै फैयो आरो बेमार आजारनिफ्राय जाहाथे बयबो बारग'नानै थाथों दाबायदियावथ' बिराद बेमार आजार फैयो नालाय लोगोफोर ओंखायनो जोंनि गोदोनि आबै आबौमोना बेफोरबायदि बैसागो बोथोरफोराव गोखा गोखै जानाय नेमफोरखौ बानायनानै गालांदों आरोना लोगोफोर दाबायदियाव बिराद बेमार आजार फैयोना बिदिनो बार बारनायजों मानायजों बारफोरानो लानानै फैफायो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंना नैयो न'आव माइब्रा बिदैमोन आरोना लोगोफोर बेखौ आङो दतमानिफ्रायसो बिखुनजो आंनो एसे हरफादोंमोन आरोना दतमानि बिखुनजो बेखौ आङो लोंनोसै आरो जानोसै एसे र' एसे लोंनानैसो खोथैनां गोदैथार लोगोफोर गोथाव मोनो ओमफ्राय निजे मिलायबाय आरोना जौ गिसि लोङो नालाय लोगोफोर गाज्रि मोननाङा आरोना बर'फोराथ' बैसागु बोथोरफोराव जेनेबा लोंखायो जौ बिदैफोरखौ इसे बांद्रायल' लोंनाङा लोंनांगौ जोंनि बेफोरो कालसारबो नालाय लोगोफोर जि गोबाव जाबायमोन ना लोगोफोर भिडिअखौनो लाबोनो हाया जि गोसो गाज्रि मोनबाय थाबाय आंबो ओमफ्राय नाजानोसै आरो आं लोगोफोर लाबोफिनबाय थानो भिडिअफोर ना मम्मी जों लाबोफिनबाय थानोसैगोन ना बाय बाय होनदो लोगोफोरखौ बाय बाय फ्रेन्ड्स लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे इयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोरनि